जतन खुलुमखा tei pung kaham ang biheske kaisa kok mahasinai miafro tui mairango obo hai kaisa gotona ang thangka chini Maharashtra no chini Bubagara no balai kheno borok मान सम्मान नष्ट खाइखा अबतिपारा इतिहासो पुइला अंखाना अबचिनि बबाग्रानो हानि नौफांनो हय मान सम्मान इज्जत नष्ट खाइमानि अब ngैमाया जों जत साइमानो चिनि इतिहास गोथां तंख जों 184 जन राजा जों कक सालायो बनि बसं तंख आं सारा भारत गुरिखा आं साइमानो चिनि तिप्रानि इतिहास लाइबुमा केबन करै ताकफान चिनि प्रमाण तंख चिनि लिविंग हिस्ट्री चिनि राजबारी तंख राजानि बंश तंख अमाइक्लाइ जों जत्तनो बालाइखनो प्राउड ते गर्व जों बनो नुगुइ शुधु तिप्रानि बरक गैया सारा भारत बर्षनि बरक बनो जत्तनो बरम रावो बरम हरास हिनै जतन हनो शुधु भारत सारा बै विश्व पृथ्वीर इभेन आनि बिस्कांगो आं गोबां मालायखौ चिनि बरं बानां अमित शाह होम मिनिस्टार बाय बनि जे सावो चिनि महाराष्ट्र प्रद्युकिशोर बबाहाइटं रहबो सोंगो बनि जे सि बसुक बरम राव खरजा होम मिनिस्टार किन्तु तिनि चिनि बरक रक आबनो जों नुगिया सिया निजेनि बुमा बिफानो निजेनि इतिहासनो निजेनो नष्ट खायो निजेनो डाउन खायो अब ngैमाया बनिबा आं अम्मा सानाय चिनि पाताल कयानि कक पाताल कना तो आं सिनेबो बन आनिसा अनेक जराय बन आं जराय फसे नुगुइ फायो बनि तमुं चामुं आं काहाम गोसाय मानो बना बसुक चिनि महाराज बबाग्रा हामजाक महाराज सेनागो लाख लाख रां नामानि रां चामानि आबनो ताबो नों टिख्लाय रेडि नों लाथेना दरकार आं नुगुइ दं आं सिगौ नों एक समयनि नि रिक्सा गाना फैजा गरै रेसननि माइरं कारि जानानै फैजा गरै नों आं बत्ति खायफ्र कलेजो नों कलेजो बत्ति माइया निनि मार्क कमनि बागै वुमेन कलेज रिजेक्टेड आं सिटिनि थांगै आरो प्रिन्सिपाल आनि क्लासमेट आनि बन्धु आनि खर सिनिजाक प्रिन्सिपाल आं सिनिजांगै बना रिक्वेस्ट खालायो नों बत्ति खरौ निनि बत्ति रिजेक्टेड तांगै हिखे निनि बेलाय मार्क कम निनि अनार्स गरै निनि मार्क बर्डार मार्क नों 12 पास खायफ्र आं नुगजाक तिनि नों आं बै साउं टांखा 3-4 बছর আপনার आं बार बुझाव चेष्टा खालाया नों बुजिया नों बैनिखौ खोनाया नों बेलाय सिजागो रोंजाव नि साकनो नों तो कुनु सिया आं साइमोनाव नि दंमोन थामसिबाबो दा बुटवासै जेब्ला थामसि गोनां आ बुटवा थामसिबाय साम चुगिया ब्रेन बै सामा खायनाय नों बै इउज खायजागो जोंथ' न बिजेपि थांमानि कंग्रेस मोन आबो जलाया पाब्लिक तांगे जलेबा निनि उद्देश्य लक्ष्य गोमाय थांखा नोंताम वान सकमानि नोंताम नायमानि बांलादेश गो बैक बुट बयकट तान बुट बयकट खाय तिपराय जगो बेआइनि बुटार इलिगेल इमिग्रेन्ट्स इलिगेल बुटार गोबां दंगो उ बेआइनि बुटार न साब खरिख्लाय होया थाक नों बुट बाजाय सावो अबनिनो आं माने अनेक कक सालायखा कक नदै नों बुट बयकट खायो दैट मीन बुट बयकट माने नों गनानत नों मानिया संबिधान मानिया आफ्रा अनन सारखा नों बिप्लब देब मुख्यमंत्री न बांलादेश हिंखा जोंथ' हिया नों एसे कक कट कट सामानि चिनि हा चिनि शासन मुख्यमंत्री बिप्लब देब बांलादेश गो बैक उकर बें थांखा गनों साय दम खामो नों जगह मस मानिया असंगिया ताम कक साइटं अमाय कक सगै मोनथाने नों इमोशनल ब्लैकमेल खायो
rang lag kodi rang kalek laika abo bisui tongo ang ni rang rijak ni party no ang onek rang dikha ni party ni gas khlaina bagoi ang sini ya kabang rang dikha tam bagoi gas khlaina energy khlainai ab biang thangkau naharmung ni pai pas khaika nung sabla astare go raing nai 2020 na chung abo declare khasinai supreme court nung busuk bune thoke kha ni tam tong mani ni kamai tu tam tong ang to noi tong ble ei om hairo ngkai ni tong mo no se buja jagya nung je kok koto samani abo taw nung withdraw khlaidi kebe nung hai kok koto saya chini har chini shason Bangladesh go back বিপ্লব দেব মুখ্যমন্ত্রী বাংলাদেশি উকর বৈসে सा नों हाय केव सानै करै नोंखे मेन्टेल कबर फ्लुक बुरै नों को वान समा करै नों गियान करै नों खाकागो नों गासा सिनाटा गाहाम बेटि गाहाम नि तमना गाहाम के साइमानो नों दिल्ली थांब्र नों कयबार बर गलायखा टीएसएफ खाइब्र टीएसएफ प्रेसिडेन्ट जाना मुजागो नों आरो गलायखा टीएसएफ खाइफ्रो वालाय थांगो आईपीएफ खाइफ्रो दल वालाय थांगो आईएनपी खाइफ्रो दल वालायगो बेकार वालायगो नों सा वालाय तो नों लाचिया दे ननो बैसा जाय कने चुप खा दंरा दे जरा काम फेके खाम खाइलायनाय नोंखे अबहाय सोंगिया अंखाय नों महाराज बाय नों दे कम्प्लेट खाइ दं नों महाराज जलेन है दं हायदा नों साबो हान नफां नों तो बने प्रजासी नोंखौ नोकरै नों बने गियान उपाया बुद्धि उपाया बाहाके नों बने बाय नोंसोर हे दंखाबो जोंनि बवाग्रा बायबा बने बागै पाब्लिक दक बिचार खायनाय पाब्लिक सानाय नों कयदिन तनाय स्कट नागै नों कयदिन तनाय पिजि नागै ता क्वार्टार नाय दं क्वार्टार वीआईपी क्वार्टार नों वीआईपी दाबा बने बागै नों वान सकदि नों रियलाइज खायदि आंनि नट जत फलो खाइ दं नों जेनेबा थाफोर तामकक साखा आने रेकर्ड दं आप्रा नों बुल इंग्लिश हागौ नों साखा तिनि तिप्रि रक आवर लाइफ इज थ्रेटेन नों थ्रेटेन है ट्रीट टेन इज हमलो ट्रीट मानतामबा इंग्लिश हाया लासे नों वर्ल्ड फोराम रगो इंग्लिश जाया सामानि आबर नों लासे नाम्बारटा थ्रेट हमर ट्रीट दं साद्रंगै प्लान्टिस गथ' गैया आब्रा नाय दंलै लाजुंसा नों हाय गोबां थानाय दं जेनेबागो नों ताम सागाबा नों बैनि रां तां गुरेगो निन ताम तंमाने आबो नों लाचिदि हामबाय